Hello friends, फरायबाय Bodo Info official YouTube channel big update Delhi Police Constable फैगासिनो 7,500 नि बारा अके All India Secondary Posta ST कोटायाव साख्रि मोनोब्ला स बेसेबां काट अफ नांगोन बेनि सायाव डिसकास खालामगोन जायनोखि Delhi Police लाभार्स नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो हागोन मानोना जोंहा डेट फैबाय बेनो जाबाय सेप्टेम्बर 1 जानाय लोगो लोगो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ स्टार्ट खालामदो बेनिफ्राय एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन नोंथांमोना गोबां मोनगोन आरो गोबां कमेन्ट्स खालामदों जे काट अफ थांनाय बाराव रेलियाव बेसेबां थांनायमोन बेसेबां लं जाम्प बारनांगोन बेसेबां रानिं खालामनांगोन एडभान्स नोंथांमोनाहाय आपडेट लानो फैबाय नैबे पस्टनि थाखाय स बिदिब्ला गोबाव खालामा जों थांगोन जे माबादि सिस्टेमाव लागोन लाया जों बेखौ डिसकास खालामगोन मानोना गोबां मिथिनांगौ बाथ्रा थायो मिथियावनो जोंहा साख्रिया आन्दायगासिनो दङ गुबुन हारिया मोनलांगासिनो दङ जोंनि एसटी कोटायाव स बिदिब्ला आं डाइरेक्ट फैबाय अफिशियेल वेबसाइटआव एन्ड अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो दाखालिसो रिसेन्टलि Delhi Police एसआई एप्लाइ जाबाय एग्जामा अक्ट'बराव जागोन स नोंथांमोना अक्ट'बराव एग्जाम जागोन दे एन्ड बेनिफ्राय दाखालिसो नोंथांमोना मिथिखादों जे माखासे साख्रि मोनलांबाय आरो नेक्स्टआवबो कनस्टेबल लेभेलाव 7,500 नि खाथियाव फैगोन हौवाफोरा 4,000 नि बारा एन्ड हिन्जावफ्रा 2,000 नि बारा पस्टआ फैगोन स बेनिफ्राय बे Delhi Policeआव क्वालिफिकेसन होनोब्ला नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन जेबो पार्सेन्ट नाङा दे एन्ड बेनिफ्राय 10 पासआ बेयाव हानाय नङा 10 पासआ MTS पस्टआव हागोन लोगो लोगो 10 अक्ट'बरावनो जागोन MTS पस्टआव Delhi Policeआव स बेखायनो एसटीआव नोंथांमोननि काट अफआ बेसेबां थांथावना 60 प्लास थांगोन नामा 100आवहाय थ बेनिसा प्रिभियासखौ नायोब्ला थ बे थांखागोन एन्ड प्रिभियास थांदों एसटी कोटायाव बेसेबां थांदोंमोन बेनो जाबाय 65 अके स जोंहा थांदोंमोन प्रिभियासनि रिलियाव काट अफआ थांदोंमोन 65 थांदोंमोन जेराव गोबां बर'फ्राबो साख्रि मोनदों खायसे आरो लोगोसे खायसे मोनासै 100नि गेजेराव नोंथांमोनाहाय बेयाव नोंथांमोना एग्जाम होनांगोन अनलाइन फार्स्टआवनो अनलाइन एग्जाम होनांगोन बेनिफ्रायसो फिजिकेल टेस्ट जायो आरो मेडिकेल टेस्ट आनरिजार्भ होनोब्ला 72 थांदोंमोन प्रिभियासआवहाय अब्ला स नोंथांमोना मिथिखागौ जे दाखालि SSD कनस्टेबलावबो 70 प्लास मोननाय गोबां दङमोन अब्ला नायदो नोंथांमोना बेयावबो Delhi Policeआव 100% साख्रि जागोन एसटी कोटायाव आरो 70 प्लास लानो हायोबा आनरिजार्भआव नोंथांमोना थांनायनि चान्सआ दंखायो स बेखायनो नोंथांमोना गोसो होदो जे एसटी कोटायाव साख्रि लानो आरो नोंथांमोना 65 प्लासखौ टार्गेट खालामदो 100नि गेजेराव जेरावनोखि नोंथांमोना नेगेटिभ मार्किं गारनानै एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना आपकामिंआव गोबां साख्रि फैगोन आरो एप्लाइ खालामनाया 15L गाहाम खालामो आरो खायसे एबसेन्ट जायो स बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे मोजांहाय एप्लाइखौ खालामो आरो एप्लाइ प्रसेस लानाय फैगोन आं नोंथांमोननि थाखाय एसटी हिसाबै जास्ट 65 नोंथांमोना टार्गेट खालाम बे Delhi Police कनस्टेबलाव साख्रि लानोबा हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 49-50 गाहाम थांदोंमोन काट अफआहाय स दानिया जोंहा Delhi Police कनस्टेबलाव सेलेक्सन प्रसेसा मा जागोन फार्स्टआव अनलाइन एग्जाम जागोन गुवाहाटीआव नोंथांमोना एबा तेजपुरावहाय एग्जाम होनो मोनगोन 100 मार्क्सनि एन्ड बेयाव पास जायोब्ला काट अफ थांनानै नोंथांमोना 1600 मिटार्स खारनांगोन 6 मिनिट्सआवहाय गुवाहाटीआवहाय एन्ड थार्डआव नोंथांमोननि माखासे काट अफ वाइसआवहाय नोंथांमोननि बेन्च जाबाय नोंथांमोननि दङ दा बेनि सिगां जों लं जाम्प दङमोन लं जाम्पआ 14 फिट्स बारनांगौ Delhi Police कनस्टेबलाव एन्ड बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट नोंथांमोनखौ लागोन आरो बेयाव काट अफ वाइसआवहाय नोंथांमोना उनावहाय साख्रि जागोन आरो नोंथांमोननि पस्टिंआ Delhi Policeआव जासिगोन एबा दिल्लीआव जासिगोन दा लोगोफोर अल द बेस्ट थाबाय बयनिसिमबो जाहाथे मोजां खारो एन्ड बेनिफ्राय नेगेटिभ मार्किंआ 1/4 गाहाम दङमोन स बेनिफ्राय अफिसियेल नटिसआ 1 सेप्टेम्बराव रिलिज जागोन नोंथांमोना फिन खनसेबाव आपडेट मोनगोन